मुस्रि गैयाब्ला आन्दो आन्दो थगाय जालाङो रां रुफा गैयाब्ला सिरि सिरि नेवसि जालाङो मोनथावैखौ मोननो हास्थायबायनानै आं गोरबोआवसो दाहा दोननानै हास्थायबायनानै आं गोरबोआवसो दाहा दोननानै लाबाय माखौ थगायामोन ना नोंल' दं आंनि जिउआव आंखौ माखौ फोलायामोन ना नोंनि अनगा आं थानो दंबावो नोंहा दिनै आंनिख्रुइबो साबसिन लोगोरि दंबावो नोंहा दिनै आंनिख्रुइबो साबसिन लोगोरि अनो खोमा बिहा आंनिख्रुइबो बांसिन नोंखौहाय अनो खोमा बिहा आंनिख्रुइबो साबसिन नोंखौहाय सोरनिबा गोदै देंखो दामना गोरबोआव थालांबा फोरमायस'हायै जिउनि राहा दुखुजों लिंहरबाबो नों आंजों फैफिनखाला हांमाजों गाबज्रिब्लाबो नों आंजों सोंहरखाला हास्थायनाय सिमां आंनि गासैबो फैमाल जाखाजोब्बाय मोनथावैखौ मोननो हास्थायबायनानै गोरबोआवसो दाहा दोननानै हरनि बायदि जों समाव जों नायसांदे मानो
गोजोनजों थियै थायोमोन नों आंजों सेराव नुजाफैदों गोमालांनाय नोंनि सावगारि गोसोआव बेरखांफैदों फैफिननो नों आंनि जिउआव दाथा नों आंनि गोजानाव नेनानै दं दाबो नोंखौ फैफिननो आंनि बे बायस्राबाय अन्नायनि बान्दो बोहैबाय मोदैनि बाना बारफुनाय बारनि फाखना बुखारबाय आंनि बे गोहो बायस्राबाय अन्नायनि बान्दो बोहैबाय मोदैनि बाना बारफुनाय बारनि फाखना बुखारबाय आंनि बे गोहो फैफिननो नों आंनि जिउआव दाथा नों आंनि गोजानाव नेनानै दं दाबो नोंखौ
बोहैलाङो जिरि जिरि नोंनि बे अननायनि लैथोआव बोहैलाङो जिरि जिरि नोंनि बे अननायनि लैथोआव गोजावलाङो बाना बादि नोंनि बे अननायनि लैथोआव गोजावलाङो बाना बादि नोंनि बे अननायनि लैथोआव आंखौ नों नैबे समनि गेजेरजों सेराव नोङो थायाब्ला आं बोरै हमथानो नायहरबायो आं दाबो नोंखौ नुगोन साननानै गुमुरबो लाङासै मानो दसे थाना जायगारलांबाय समनि फाखनाव रांनि बे अननाय सिरि लासैयै नोंजोंनो समनि फाखनाव रांनि बे अननाय सिरि लासैयै नोंजोंनो अनज्रायलांबाय जिउआव मोनसे खोथा
बुंफुंनो हायाब्ला दोंसे लाइजामखौनो लिरनानै नों फोरमायहरदो ना सानदोंब्ला फोरमायना लादोना गोसोखौ नों मानो हमथायो बुंफुंनो हायाब्ला दोंसे लाइजामखौनो लिरनानै नों फोरमायहरदो ना सानदोंब्ला फोरमायना लादोना गोसोखौ नों मानो हमथायो बुंफुंनो हायाब्ला दोंसे लाइजामखौनो लिरनानै नों फोरमायहरदो ना बाबा नों फैनो लुबैनाय जायगायाव आं सफैबाय नों जेरावनो थायो बेयाव आलो गोजोनै था